बै समनि एनडिएफबि नि दैदेनगिरि ओनसोलनि दैदेनगिरि बिथां गपाल बर'नि थ्रुयै बे हाखौ बिथांमोननो रायजोनि मुङै बिथांनि मुङाव दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दिनै बे हाखौ बिथाङा गावनि मुङाव खालामनानै बेखौ माखासे हाखौ फाननाय जाबाय आरो माखासे हाखौ गावनि दखलाव लानानै दोननाय जादों। जोंनि सिकेएसए आबसु ओमफ्राय बे टाइमाव मन्टु बर' बिथाङा दानि एमसिएलए बिथाङा सेक्रेटारिमोन। बिथांमोनानो मिटिं लिंनानै गेजेर गेजेर बे गपाल ब्रह्मआ गेजेर होनो लादोंमोन मा बे हायाथ' रायजोनियानो आंथ' आंनि होननानै लायाखै, मात्र बै टाइमाव बिगुमा नांगौ जानायखाय आङो एनडिएफबिनि जोहै एनडिएफबिनि जानानै आंनि नामावल'सो लादोंमोन। बे हाया आं फाननो हाया, बियो रायजोनि मुङैनो थागोन आरो रायजोनि खामानियावनो जों बाहायगोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादोंमोन आरोखि। खिन्थु मानसिनि गोसो सोलायलांबाय थायो, दा खोनानो मोनदों बिथाङा फानदों। रायजोनि नंखायनो रायजोफोरनो दान होदोंमोन आरो दाखालि बहाय गपाला मा खालामदों, आर्मिफोरजों मोनसे केस होदों। आंथ' बै दिनखालि होनदोंमोन, आर्मिफोर थानायाव बुंदोंमोन आङो जे बेनि नामाव गपाला मा होनो बे न'खौ सेफायबाय, माबा माबि जावख्रु जुख्रु खालामना नस्थ' खालामबाय, गय बारि दानदों, दंफां दानदों, बेनि खतिफोर बिथाङा दाबि खालामदों। आं बै दिनखालिनो जेब्लानाखि बिटिसिएम सेक्रेटारि फैदों रेभिनिउ डिपार्टमेन्टनि, आं बुंदोंमोन जे बहाय गपाल बर'आ जेबो कम्पेनसेसन मोननायनि अधिकार गैया, मानोना न'आ रायजो लुनाय आरो बहाय जेबो आर्मिया नस्थ' खालामाखै। जों मानिया आर्मिफोरा जोंनि सेक्रेटारियाव फैदोंमोन, गथिखे बिथांमोन जों सहयोग कपारेसन खालामनांगौ आरो जों बै दिनखालि एपिल खालामदोंमोन बड'लेण्डनि रेभिनिउनि जिथु सेक्रेटारि, नोंथाङा जोंनि बाथ्राखौ सोदेरनांगौ। जोङो इतिमध्य नैबे मेम'रेन्डामखौ बड'लेण्डनि लोमस्राव आरो चिफ बिथांनो जों गोसोखांनानै बे मा अबस्था दं बेखौ मिथिनो होदों। आगोल समाव थानाय गय दंफांफोरानो जा गय फिथाइ बेफोरखौ जोङो सिके दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे समाव हाननानै फाननाय बेबो जोंहा फोरमान दङ। दा बेबायदि हाखौ गावनि मुं खालामनानै बिदि फानखोमानाया खोब दुखुनांथाव जादों। आरो आं नारायण बसुमतारी बै समाव 2003-04 मायथाइयाव आनसलिक एबसु आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे दुं हाव समाव जोंनो गंगाधर सरनिया सार बिथाङा दिनै गैलिया आरो आं नारायण बसुमतारी सेक्रेटारि हिसाबै गंगाधर सरनिया सारखौ आफादगिरि, आंखौ सेक्रेटारि हिसाबै सानसुमा बैसुमतारी सारा होनाय बे स्किम 1.5 लाख ना मा बेसेबांबा स्किम दंमोन, बेखौ मावफुंनो थाखाय बे न'खौ लुनो थाखाय जोंखौ दायथ' होनायखाय जोङो बै समाव लुदोंमोन। आरो बै समाव आं खाथि सोमोन्दो दंमोन जोंहा खोरोमखां बर', बै समाव आबसुनि लिटारेल सेक्रेटारि सेन्ट्रेलनि, बिथाङा बे खामानिखौ दायथ' लादोंमोन। बिनिफ्राय बै टाइमाव बे हिसाबै दायथ' होनाय हिसाबै जों खामानिखौ मावफुंदों। आरो बिनि अनगायैबो उनाव जगमोहन बरकचारी सार बिथां एमएलए एक्स एमएलए बिथाङा बे बाउन्डारि वालखौबो लुनो थाखाय जोंनो दायथ' होनायखाय जों बेखिनि खामानिखौ बिथांमोन थिननाय लेखा जों मावफुंनाय जादों आरोखि। बिनिफ्राय मा जाहैखो, बै टाइमाव हा बिगुमानो फैसा होजोबनो हायि बाथ्राखौ आं मिथिगौ, खिन्थु बे खोरोमखां बर' बिथाङा मालाबा बे हा हु बे माबानि गय बारि फाननानै बिथाङा बिनि एफा एनै हरदों, मालाबा सोरनावबा बिनानै एफा एनै हरदों, बेबायदि एक्टिभिटिसा सोलिबाय थादों आरो बेखौ आं आन्दाज मोनो। बिनि उनाव जों लुखांनायनि उनावथ' सिजफायार जाबाय। बिनि उनाव जोङो बेवहाय हाबफैबाय नालाय, नङा सिजफायार जायाखै, सिजफायार जानायनि आगोल आर्मिफोरनो केम्प बानायनो थाखाय जायगा नांगौ जानायखाय बेखौ चइस खालामबाय आरोखि। बिनिफ्राय जोंनाव खबर लाबाय बे हाया सोरनि, जोंथ' बुंबाय रायजोफोरनि, बेबायदिहाय फिननायखौ जों होबाय, गथिखे जों ओरैबायदि खामानियाव बाहायगोन बिदि होननानै बिथांमोना बेखौ अकुपाय खालामबाय आरोखि। दा जोंनि लुनाय खामानिफ्राबो बिदिनो लेथेर फेथेर थालांदों। दाथ' जोंनाव मा जाहैखो, बिथांमोना लाबाय नालाय जों आगारनानै होबाय बे रोखोमनि। बिनिफ्राय फैयै फैयै मा जादों, जोंनि सिकेएसए आबसु ओमफ्राय बे टाइमाव मन्टु बर' बिथाङा दानि एमसिएलए बिथाङा सेक्रेटारिमोन। बिथांमोनानो मिटिं लिंनानै गेजेर गेजेर मन्टु बे गपाल ब्रह्मआ गेजेर होनो लादोंमोन मा बे हाया आंनिसो, आं फाननि, बिदि होननानै बाथ्रा ओंखारदोंमोन। दा बे ओंखारनाय बाथ्राखौ लानानै गेजेर गेजेर सावरायनायबो जादों। जे साहित्य सभा न'आव आं खननै सावरायफानो मोनदों, बिथाङा फिननाय होदोंमोन मा जेब्ला सावरायो बे हायाथ' रायजोनियानो, आंथ' आंनि होननानै लायाखै, मात्र बै टाइमाव बिगुमा नांगौ जानायखाय हा बिगुमा नांगौ जानायखाय आङो एनडिएफबिनि जोहै एनडिएफबिनि जानानै आंनि नामावल'सो लादोंमोन। बे हाया
आं फाननो हाया बियो रायजोनि मुङैनो थागोन आरो रायजोनि खामानियावनो जों बाहायगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादोंमोन आरोखि खिन्थु मानसिनि गोसो सोलायलांबाय थायो दा खोनानो मोन्दों बिथाङा फानदों माखासेखौ फानदों आरो दा बिदिबाथ' अयनाय खालामनाय जाहैगोन दा बिथाङा NDB खौ दुरना मोनानै दा बिथाङा फाननानै फैसाखौ लायोबाथ' जोंहा ओनसोलनि अन्तत जों थैयाखै ओनसोलनि मानसिफ्रा खाथि खालानि मानसिफ्रा थैयाखै बिनि समाज मावथिफ्रा थैयाखै बिथांमोननि बुंनो लागा थागोन आरोखि बिथांमोननिफ्राय दा जोंहा बुंनांगौ थागोन जाहाथे बियो जाया बियो रायजोनि हा रायजोनि थायो बे बाथ्राखौ जोङो खावलायगोन खुथारै आरो जोङो सोरबा बायनायखौ जों साबनाय नङा बेखिनि जोंनि खुद्रायनायखौ जों फोरमायगोन आरोखि दा जों एसे आगोलाव मिथिना मोनबाय नोंथांमोना जे बे जों जेराव जिरायदों बे हाया बड' नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेल कमिटिनि आन्दाराव दंमोन ओमफ्राय बर्तमानाव खिन्थु बे हाया एसे आख' फाख' जानानै एसे दावराव जादों दावराव जानायनि गुबै जाहोनानो जाबाय मा बे हाखौ गोदोथार बायजेनग्रा दाबो जोंनि बेवहाय दं बिथां नैबे मतिन दैमारि बिथाङा जाबाय बड' लाइब्रेरि काम नेशनेल हस्टेलनि आफादगिरिमोन आरो सेक्रेटारि सानसुमा सिमां बर' दा बिथांमोनानो फार्स्ट बे हानि मालिक जितु लक्षी दास बेनिफ्राय बिथांमोना एग्रिमेन्ट खालामनानै बै समाव 1,20,000 एग्रिमेन्ट खालामनानै 80,000 जमा होग्रोदोंमोन बेखौ बिदिनो हाखौ बायनाय जादोंमोन एसेमान फैसा होनो आद्रा दंमोन बे गेदेर बाथ्रा नङा आरो बे फैसायाबो आद्रा थानाया बेसेबां दंमोन बे मोजां फाइनालनि बेखौनो जायाखिसै बेखौ उनाव फैनानै बै जितु नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेल कमिटिया एसे डिसफांसन जाबाय अलपमान खामानिया मामा थाबाय बिनि उनाव एबसुआ बेखौ दखल खालामदोंमोन सिके आन्चलिक एबसुआ ओमफ्राय सिके आन्चलिक एबसुनि बै समनि मावथि खोरोमखाङा बे हानि तत्दाबधान नायबिजिरनायखौ लादोंमोन आरो बै हा मालिक लक्षी दासजों बिथाङा कन्टेक्टआव दंमोन जों अनुमान खालामनो हायो बधय फैसायाबो लक्षी दासनो खोरोमखाङा होदोंमोन जानांगौ खारन टाइम टु टाइम जों मिट जानायखौ नुदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा नैबे खोरोमखाङा सा ससेयाव बुथार जादों आरो बुथार जानायखौ दिनै अप्रियबाबो बै समनि जों मिथिनायाव NDBनि गुलियावनो बिथाङा थैदोंमोन बै समनि परिबेस बियो मानो गावथारदोंमोन मादोंमोन जों बेखौ बुंनो थांला बेनि उनाव मालिकआ गैया जाबाय ओमफ्राय फैयै फैयै आन्दलन जाबाय आन्दलननि उननि बोथोरफोराव फैनानै मा जानायसै बे आर्मिफ्रा केम्प फाथिदोंमोन आर्मिफोरा गोलाव सम थादों आरो बेखायनो जोंनि माखासे कमिटिफोरा एसेमान खामानिफ्राय दोरोदना थाबाय गावबा गाव बेस्थ' थाबाय खबर लायाखिसै ओमफ्राय बे सुजुगखौ लानानै जेब्लानाखि आर्मिफोरा गेजेराव फैनानै थांदों थांनायनि उनावनो NDBफ्रा सिजफायाराव फैनानै नैबेहाय जायगा नागिरफैदोंमोन NDBफोरा खिन्थु NDBफोरा होनब्लाबो नैबे बाथ्राया भुल जागोन NDBफोरनो मोनसे डिजिगनेटेड केम्प बरबरायाव होखादों बिथांमोना बहाय थानाय अधिकार गैयामोन खिन्थु बिनि माखासे सानैसोआ बहाय थाथारगोन होननानै जायगाखौ बिनायाव रायजोफोरा होनाया नंगौ जिहेतु जायगानि दावहारु बिथांमोनखौ अनार होनानै होनाया नंगौ नाथाय रायजोफोरा नैबेखौ मिथियाखैमोन जे बेनो दिनै मोनसे बिराद गिदिर समस्या जागोन ओमफ्राय NDBआ गोबाव सम थाबाय NDBआ थांखांनायनि उनाव फिन आर्मिफ्रा गोलाव टाइम बहाय हल्ड खालामदों आरो बे समावनो सोरनिबा मोनसे बुद्धि मोननानै आथिखालनि गपाल ब्रह्म नाथाय मोनसे खोथा बहायबो इन्टारेस्टिं जेब्ला बिथाङा हाखौ गावनि नामाव नामजारि खालामदोंमोन मिथिनायाव बिथाङा गपाल बर' हिसाबै दङ कागज पत्रनि बहाय दंमोन नैबे हानि बिथांनि नामजारि खालामनायनि कागज दङ गपाल बर'मोन खिन्थु दाखालि बाव लेटेस्ट 2025नि नभेम्बराव बिथाङा गावनि नामखौ बर'नि जायगायाव ब्रह्म खालामदों दाना कुवेश्चन मोनसे फैयो मा होमबा बे NDBनि गपाल बर'आ सोरबामोन ब्रह्मआ नङामोन हयथ' जानो हागौ दिनै बहायबो बाथ्रा दं ओमफ्राय जोङो NDBखौ दिनै सोंखारिनो नागिराखै नाथाय गपाल बर'आ NDBखौ बदनाम होनानै NDBनि गोहोखौ बाहायनानै रायजोनि थाखानि सम्पतिखौ अन्याय खालामनाया हांगादिक गाज्रि जादों आरो बे खेत्रआव NDB बिथांमोनाबो गपालनि बे आखुखौ लानानै एसे मुगैनायखौ दिन्थिनांगौ खारन बिथांमोना रायजोनि प्रपार्टिखौ सेफगार्ड होनोसो ओंखारबोनाय मोनसे आफाद नाथाय बिथांमोना जुदि रायजोनि सम्पतिखौ सेफगार्ड होनो गारै जुदि बिदि खालामोब्ला बेथ' अन्याय जागोन आरो जों दिनै बुंखाबावगोन खनसेनो थाला थलानो जे बे हाया रायजोनिमोन रायजोआ बाहायगोन आरो अलरेडि जों मोनसे माबा जों मोनखाबाय देग्लाय इलेक्सननि माबायाव मेनिफेस्ट'आव देग्लायनि जिथु सरकार बे सरकारा बयनिबो रायजोनि थाखाय मोनसे न' लुनो नागिरदों जा बड'लेण्ड गेस्ट हाउस आरो बे बहायनो जागोन बे जायगाया बहायनो जागोन बहाय 2 बिघा हा दं जथेस्थ' हा दं आरो जोंनि आगोलनि नोजोरा बेवहायखा गतिके पार्टिया बहायनो न'खौ लुगोन आरो बेनिखायनो गोदानै जुदि सोरबा गपाल ब्रह्मनिफ्राय आगोलनि बर' दानि ब्रह्म बिथांनिफ्राय जुदि सोरबा हा बायनो नागिरदोंबा गोजानाव थाखा
नोंथांमोना गोजानाव थाखा खारन बेखौ नोंथांमोना जुदि हाखौ लानो नागिरबा मोननाय नङा एखा खाथां आरो दासिम जाय सासेया लाबाय बिथाङाबा हाखौ मोना होननानै बुजिनाया लाखानाय गाहाम जों हगारा खारन जोंहा मोनसे बहाय गिदिर थांखि दं आरो जोंनि बे थांखिया पार्टिकुलार सोरबा मोनसे फिसा आफादनि नङा दिनै बड' नेसनेल लाइब्रेरि काम बा एबसु बा सोरबा पार्टि बबेबा मोनसे क्लाब बबेबा धर्म बेल' नङा एज ए हल बे जायगानि ससाइटिया गासिबो बेयाव रायजोनि प्रपार्टिसो बाहायजोबनो लुबैयो गतिके बेबायदि खेथ्रआव एनडिबिआबो दावगाना फैनांगौ मदद होनो थाखाय आरो गपाल बर'आ गावनो बुजिना हगारखानाय गाहाम आरो गपाल बर'आ बारे बारे बुंदोंमोन आगोलाव जे बे हाखौ जोङो फर दा टाइम बिं जोङो बेखौ जोंनि नामाव बाहायथ'दोंब्लाबो रायजोनो हगारगोन बारा नाङा लेटेस्ट आथिखालनि जुदि बिपिएफ ब्लकनि प्रेसिडेन्ट सनाराम बिथांनि सिगाङाव सानसेखालि बुंदों जे हाखौ आंनि नामाव खालामदोंबाबो बे हाया आंनि नङा रायजोनिसो बे हायाव रायजोफ्रानो लानो हागोन माब्लाबा कनस्ट्राक्सन जाबा बिनि थिकाखौ आंनो होबानो जाबाय होननानै गपाला बुंनाय रेकर्डआबो दङ आरो बेल' नंबावा बे थांनाय बारनि जिथु सरकारजोंहाय इउपिपिएलनि बिथांमोननि दिनावबो बिथांमोना होनदों मा एनडिबिनि फार्स्ट मार्टायार बाम्बुरनि नामाव बहाय माबा मोनसे मेम'रियेल मोनसे माबा लुगोन होनदोंमोन अडिट'रियाम जों वेलकाम खालामदोंमोन आफ्टार अल मथरे बेयाव रायजोनि अनुस्थान जानांगौ पार्टिकुलार बबेबा मोनसे संगठन जायालाबानो एज ए हल बयनिबो जेरावनाखि मोन्थाय थागोन जोंना उद्देश्यआ बे जायगाखौ लोगो लालायनानै बानायनाय जों बानायगासिनो दङ गतिके बे दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो साहित्य सभाखौ गुदि लानानै बेयाव जेसेबां संगठन दं 14ताल' नङा आरो सोरबा जों फैबा जों वेलकाम खालामगोन गासैबो लोगो नांनानै जों बे हाखौ रैखा खालामगोन आरो बेवहाय जों बड'लेण्ड गेस्ट हाउस बायदि मोनसे गेदेर न' फसंनायाव जोङो एकमत बे मोनसे ओमफ्राय इतिमध्य दहाय बुंबाय नैबे न'आ सानसुमा खुंगुर बैसुमतारी जेब्ला एमपि जादोंमोन बिथाङा बे मोनसे ग्रेन्ट होदोंमोन रायजोनि नङाबा बहाय रायजोआ मान लुनो रायजोनि प्रपार्टिखौनो लुदोंमोन आरो बै एसे खाथि थानाय न' बेयो बुद्धि इएम थानाय समाव बिथाङा बेयाव रायजोनि मोनसे माबा मोनसे बायना थानो लुदोंमोन बेफोर जाबाय जोंनि लासै लासै दावगानाय मोनसे खामानिमोन आरो बे बाउन्डारि वाल जगमोहन बरकसारि जेब्ला एमएलए बेखौ होदोंमन आरो बेखौनो दिनै बुङो आरो दाखालि बय मा खालामदों दाखालि बावै गपाल ब्रह्मआ बर'आ बा मोनसे कुइसन जा कुइसन थायो दै एनडिबिन जानाय सोरबा गपाल बर' हयथ' दंमोन गपाल बर'आ थैना दंना थांना दं मोनसे कुइसन दं गपाल बर'आ थैनोबो हागौ आरो बेनिखायनो बेखौ थैनायखाय दिनै ब्रह्मआ बेखौ सानथानो हागौ नंगौबा मानो दिनै बर'आ ब्रह्म जादों बिथाङा मा सार्टिफिकेट दं जोंथ' मिथिगौ बिथाङा फरायनाय खुनु क्वालिफिकेसन गैया मा खारनाव बर'निफ्राय ब्रह्म जादों बे मोनसे गेदेर कुइसन जायो गतिके जोङो बे जे हा माखासेखौ जों बानायदोंमोन बेयाव रायजोनि माखासे रेजेटनाय सक्तिफोरा दङ सानसुमानि फैसा दं जगमनि दङ बुद्धिनि दङ रायजोनि नंखायनो रायजोफोरनो दान होदोंमोन आरो दाखालि बहाय गपाला मा खालामदों आर्मिफोरनि सायाव मोनसे केस होदों आंथ' बै दिनखालि होनदोंमोन आर्मिफोर थानायाव बुंदोंमोन आङो जे बेनि नामाव गपाला मा होनो बे न'खौ सेफायबाय माबा माबि जावख्रु जुख्रु खाना नस्थ' खालामबाय गय बारि दानदों दंफां दानदों बेनि खतिफोर बिथाङा दाबि खालामदों आं बै दिनखालिनो जेब्लानाखि बिटिसिएम सेक्रेटारि फैदों रेभिनिउ डिपार्टमेन्टनि आं बुंदोंमोन जे बहाय गपाल बर'आ जेबो कम्पेनसेसन मोननायनि अधिकार गैया मानोना न'आ रायजो लुनाय आरो बहाय जेबो आर्मिया नस्थ' खालामाखै जों मानिया आर्मिफोरा जोंनि सेकेन्डआव फैदोंमोन गतिके बिथांमोनजों सहयोग कपारेसन खालामनांगौ आरो जों बै दिनखालि एपिल खालामदोंमोन बड'लेण्डनि रेभिनिउनि जिथु सेक्रेटारि नोंथाङा जोंनि बाथ्राखौ सोदेरनांगौ जोङो इतिमध्य नैबे मेम'रेन्डामखौ बड'लेण्डनि लोमस्राव आरो चिफ बिथांनो जों गोसोखांनानै बे मा अबस्था दं बेखौ मिथिनो होदों आरो लोमस्राव बुंदों जे आगोलाव बिदिनो जायगा जायगा बिसोर हा फाननाय जों खौरां मोन्दों जों फाननो होआ बेखौ रायजोनि प्रपार्टिखौ रैखा खालामगोन गतिके दिनै मिथिनाय गाहाम 11 मार्चआव लोमस्रावआ बेखौ लाखिदों आरो प्रसेसआ दा सोलिगासिनो दङ आरो बेनिखायनो जों बे हाखौ लाखिगोन कमप्रमाइज गैया आरो गपाल बर' बिथांखौ खावलायगोन नोंथाङा बे जायगानि सासे मेम्बार बा सिटिजेन बा रायजोनि बाथ्राखौ बुजिनानै नोंथाङा एसेमान रायजोजों दावगाना फैनाय गाहाम नोंथाङा गाज्रि मोननो हागौ नोंथांखौ गाज्रि आफादनि सासे सोद्रोमानि सायाव अनार होयो खिन्थु आफादखौ बदनाम होनानै मावनायखौ जों मुगैदों आरो सारा एनडिबिआबो बेबायदि खामानि प्रति गपालनि सायाव बे मुगैनायखौ दिन्थिनांगौ मानोना नोंथांमोननो जोंखौ सेफगार्ड होनो फैयोमोन आं सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे समाव बानसु आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारि बिथां दं आरो साहित्य सभानि दङ जोंहा दिनै जों बेवहाय जमा जानायनि बा थुबुर जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दहाय जों फोरमायखानाय नैबे जोंनि जि मोनसे समनि बड' नेसनेल लाइब्रेरि काम हस्टेल कमिटि नैबे सिमला हुजुआव थानाय नैबे मोनसे 2 बिघानि हा बे हाखौ मोनसे समनि अर्थात गपाल बर' मुंनि सासे एनडिबिनि दैदेनगिरिया
नैबेयाव जेब्ला सिज फायाराव नैबेयाव मोनसे डिजिनेटिक केम्प खालामदोंमोन बै समाव बिथाङा षड़यन्त्र भाबै नैबे हाखौ गावनि मुं खालामना लादों। बे गावनि मुं खालामना लानानै बिथाङा दिनै फैयै फैयै नैबे हाखौ फानखुमानायनि जि मोनसे षड़यन्त्र खालामगासिनो दं बेखौ जोङो सिके दख्रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा नैबेयावहाय जिरायनो हानाय मोन 14 आफादफोर जोङो बेवहाय निन्दा खालामो। मानोना बियो मोनसे रायजोनि सम्पति आरो बे रायजोनि सम्पतिखौ बिथाङा बिदि फानखोमानो नागिरनाया खोब दुखुनांथाव आरो बेखौ बिथाङा एनडिएफबिनि मुं लानानै जाय एनडिएफबिआ मोनसे समनि बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै गायसननो थाखाय जोनोम जादोंमोन बे आफादनि बिथाङा नेमखान्थि बा माबाखौ आब्रुथिखौ सेफायनानै गावनि मुङाव नैबे हाखौ खालामखुमाना लानानै दिनै फानखुमानाया खोब दुखुनांथाव जादों। बेखायनो जोङो सिके दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादै बेखौ माब्लाबाबो जों गनायनो जानाय नङा आरो बे हाया रायजोनि हिसाबै जेब्लायबो रायजोआनो बेखौ मोननो लुबैगोन आरो माबा मोनसे जोङो अनुस्थान बेवहाय जोङो खालामनानै नैबे हाखौ बे सिमला ओनसोलनि बा नैबे कक्लाबारि मौजानि गासैबो सुबुंफोरानो नैबेखौ बाहायनो मोननाय बा बाहायनो हानाय बायदि जों बेखौ जेब्लायबो लुबैयो आरो बेयाव सिके दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे समाव बेवहाय जोङो गायसंनाय सानबो फालिबोदों आरो बिनि जि आगोल समाव थानाय गय दंफांफोरानो जा गय फिथाइ बेफोरखौ जोङो सिके दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे समाव हाननानै फाननाय बेबो जोंहा फोरमान दङ। दा बेबायदि हाखौ गावनि मुं खालामनानै बिदि फानखोमानाया खोब दुखुनांथाव जादों आरो जाय बिथाङा नैबे हाखौ दिनै बायबाय खावसे बायदों 2 बिगानिनो बेखौबो जोङो गुरै खावलायगोन बेफोरबायदि जि बेले बेजे बेयाव हाबैयानो गाहाम मानोना बेखौ रायजोआ जेब्लायबो मानिनाय नङा आरो गनायना लानो हानाय नङा। बेखायनो जोङो नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायगोन जेब्लायबो नैबे हाया रायजोनि जाना थाथों आरो रायजोआनो बेखौ बाहायनो मोन्थों। बेखौ नैबे जायगायाव जमा जानाय गासैबो आफादफोरनि दैदेनगिरि फोरोंगिरि राजखान्थि दैदेनगिरि ओनसोलनि समाज मावथि फरायसा गौथुम गुबुन गुबुन गौथुमफोरनि दैदेनगिरि लोगोसेनो ओनसोलनि मोजां हास्थायग्रा गासिबो सुबुंफोरा जोंहा दिनै जमा जाफैदों आरो बे जमा जानायनि थांखियानो जाहैबाय जों जाय जायगायाव दिनै जिरायनानै दङ बे जायगाया रायजोनि मोनसे अनुस्थानमोन रायजोनि मोनसे फसंथानमोन बेखौ 2002 मायथाइनि गेजेरावनो बेखौ गायसननाय जादोंमोन आरो बेखौ मोनसे आफादनो होनाय जादोंमोन। बे आफादनि मुङानो जाबाय बड' नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेल कमिटि। बे आफादनो बे हाखौ होनाय जादोंमोन नाथाय बै समनि थासारिया जोंनि गेजेरावनो दाङाबाजि जानायनि थाखायनो बेखौ मोजाङै नायफिननो हायाखै आरो बेखायनो बै हायाबो जोङो जाय बिगोमानिफ्राय बायदोंमोन बै बिगोमानो रांखौ होजोबनो हायाखैमोन। ओंखायनो आद्रा थानाय रांखौ उननि बेसेबांबा गोबावनि उनावसो होनो हादोंमोन। बेखायनो बिदि थाद' होनायाव जोंहा बे आफादा बे हाखौ लानो हानाय जायाखिसै। उनावहाय 2005 मायथाइयाव जेब्ला एनडिएफबिआ सिजफायार जानानै फैबाय बे समाव बिथांमोननो केम्प नांगौ जानायलाय ओनसोलनि जोंनि बे ओनसोलनि सानसुमा दैदेनगिरि बिथांमोनजों बे हाया ओरैनो गोग्लैना थास्लायस्लाय एनडिएफबिनि केम्प नांगौ होननानै रायलायनायलाय बे हाखौ बिथांमोन होथ'नाय जादोंमोन आरो बे हाखौ बिथांमोना लानाय समाव बै समनि एनडिएफबिनि दैदेनगिरि ओनसोलनि दैदेनगिरि बिथां गपाल बर'नि थ्रुयै बे हाखौ बिथांमोननो रायजोनि मुङै बिथांनि मुङाव दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दिनै बे हाखौ बिथाङा गावनि मुङाव खालामनानै बेखौ माखासे हाखौ फाननाय जाबाय आरो माखासे हाखौ गावनि दखलाव लानानै दोननाय जादों। दा बेखायनो बे रायजोफोरा बे हाखौ मोनफिननो लुबैदों। ओंखायनो दिनै रायजोफोरा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों गासैबो रायजोफोरनो फोरमायनो नागिरो जे बे हाया रायजोनि जानानै थानांगौ आरो बिनि जिखिनि फोरमान दं आरो बे फोरमानफोरखौ जोंनि आफादनि आरो गुबुन गुबुन आफादनि बिथांमोना सोर माबोरैहाय बे हाखौ लाखिदों माबोरै बायदों आरो सरकारि मा स्किम बेयाव होनाय जादों बेखौ जोङो दसे उनावनो जोङो फारि फारि बुंगोन
आरो बे स्किम मावग्रा बिथांमोना दंखायो जोंनि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना दंखायो आरो बिथांमोनखौ जोङो दसे समनि उनावनो गासैखौबो फारि फारि बुंनो होनाय जागोन। नोंथांमोना दा मा लुबैदों मा फोरमायगोन? जोङो बे हाखौ जिहेथु रायजोनि नामै दंखायोमोन बे हाया बड' नेशनेल हस्टेल काम लाइब्रेरिनि मुङै आरो बे लाइब्रेरिनि मुङै थानांगौ आरो ओनसोलनि मानसिफोरा बेखिनि ओनसोलनि मानसिफोरा बेखौ रायजोनि नालाय रायजोआनो बाहायनो मोननांगौ आरो जेब्लाबो रायजोनि जानानै थानांगौ। मा फोरमायगोन? बिथांमोनाथ' फाननायनि अधिकार गैया मोन्थाय गैया जिहेतु रायजोनि हा नालाय बे रायजोनावनो थानांगौ। बिथांनो होथ'नाय जादोंमोन रायजोनि मुङै दोननाय जादों जे अन बिहाफ अफ होननानै लिरनाय दङ बेयाव बिथाङा बेखौ थगाय थसि रां होनानै गावनि नामाव सोलायनानै लादों। ओंखायनो जोङो बेखौ दिनै रायजोआनो ओंखारनानै बेखौ रायजोनि नामावनो थानांगौ आरो रायजोआनो बेखौ चेलेन्ज खालामगोन होननानै दिनै ओंखारबोनाय जादों। जिहेतु सोर गुबुननो जुदि फानबावोबा मा राहा लाबावगोन नोंथांमोना? बेखौ जों आयेननि गेजेरजों जुजिगोन। आयेना जि बुङो जोंहाथ' एफिडेन्स दङ। 2002-2003 मायथाइयाव बेयाव MP फान्डनि बिथां मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि समाव बेयाव गंसे न' नैबे जों जेराव जिरायबाय दङ बे न'खौ होनाय जादों। लोगोसे जोंनिनो ओरै साहा बेखि गंसे दङ। 2007 मायथाइयाव जेब्ला BTC एग्रिमेन्ट जाबाय BTC एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बुदि नार्जारिया जेब्ला EM जादोंमोन EM जानाय समाव बिथाङाबो गंसे न' होनाय जादों रायजोनि मुङै। बे बाउन्डारि वाला बे समनि MLA बिथां जगमोहन बरग'सारिनि मुङै बे बाउन्डारि वाला होनाय जादों। बे गासिबो एभिडेन्स दं जोंनाव। नाथाय बिथांमोना दिनै माने बोलो दिन्थिनानै बेखिनि हाखौ गावसिनि मुङाव लानो नागिरदों। बिथांमोना बुंदों NDBआ लादों होननानै। NDBआथ' बिदि रायजोनि हाखौ लाया। बिथांमोना थाथ'दोंमोन नंगौ दिनै एरगेशना दिनै गैला जाबाय। बिथांमोना अर्गेनाइजेसना जिहेतु गैला बिथां सानै साथाम मोना माबोरै मोननांगौ हाखौ। गतिके बे रायजोनि हा रायजोनाव थानांगौ आरो।